Hello friends, बरायबाय Bodo info YouTube channel दा finally RRB नि NTPC गोदान साख्रि फैबाय जेराव पोस्टआ थागोन All India 11,500 नि बारा अफिशियेल नोटिफिकेशन ओंखारबाय जेराव पोस्टआ नोंथांमोननिया गोबांथार मोजां पोस्टार दङ बेखायनो मोनसे रिक्वेस्ट खालामदों भिडिअ नायग्रोजोब बेनिफ्राय 10 मिनिट्स टाइम हो गासिबो क्लियर जागोन आरो लाइव नोंथांमोना सेटेल जागोन मानोना एग्जामनि डिटेल्स बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेस बैसो फरायनाय गासैबो डिटेल्सखौ खनसेनो नैबे भिडिअ कभार खालामगोन जाहाथे नोंथांमोना जेबो गोरोन्थि जाया नेक्स्ट लेभेलाव दा फाइनाली नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन अफिशियेल नोटिफिकेशन स्टेट वाइज वेकेन्सि फैबाय नोंथांमोना दायो गासिबो डिटेल्सखौ बेयाव नायनो हासिगोन दा गोबाव खालामा जों थांगोन अफिशियेल वेबसाइटआव फैखाबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों दानिया क्लिक खालामबानो अफिशियेल नोटिसखौ नायनो हागोन नाथाय आं बेक फैबावबाय आरो फैनानै जोङो जास्ट अफिशियेल साइटआव फैग्रोबाय लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दा जोङो 13 सेप्टेम्बरनि अफिशियेल नोटिसखौ क्लिक खालामबा जोंहा बेयाव मोनदों जे डिग्री लेभेल एबा ग्रेजुवेट लेभेला फैग्रोबाय NTPC नि आन्डाराव आरो नन डिग्री लेभेला दाबावैनो एप्लाइ लिंकआ एक्टिभ जासिगोन आरो जानाय लोगो लोगो नोंथांमोना बांसिन पस्टसो बेयाव मोनहैगोन आरो स' बेखायनो भिडिअ नोंथांमोना नायनो दाबाव स' एप्लाइआ दिनैनिफ्राय जासिगोन आरो लास्ट डेटआ 13 अक्ट'बरसिम थागोन आरो पस्टआ ओरैबायदि दङ नै जन वाइसआव एप्लाइ खालामनांगोन 8113 पस्टआ दायो फैग्रोबाय डिग्री लेभेलाव देन जों मोनथिबाय बेखौ देन बेनिफ्राय 18 निफ्राय 36 इयार्ससिम नर्मेलाव हागोन जोंनि एसटिआ 5 इयार्स बारा मोनो डेट मिन्स 41 इयार्ससिम बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन अके बेखौ आं खिथाखाबाय फार्स्टआवनो स' बेनिफ्राय पस्टआ चिफ कमार्शियेल काम टिकेट सुपारभाइजार स्टेशन मास्टार दङ लेभेल 6 गोग्लैगोन बिनि सेलेरिया एसे बारा दङ बेनो जाबाय 35,400 पर मान्थ इनिशियेलि मोननो हागोन बे पस्टआव स' लेभेल 6 आव बेयो गोग्लैयो आरो बेखौ नोंथांमोना जाहाथे नायो देन सेकेन्ड पोस्ट दङ सेकेन्ड पोस्टआ जाबाय गुड्स ट्रेड मेनेजार दङ जुनियर एकाउन्टेन्ट एसिस्टेन्ट काम टाइपिस्ट दङ सिनियर क्लार्कआव दङ स' बे पोस्टआव लेभेल 5 गोग्लैगोन बिनि सेलेरिया एसे खम दङ 29,000 पर मान्थ नोंथांमोना मोननो हागोन आरो स' दानिया पोस्टआ बबेयाव दङ होनोबा बे होनायनिफ्राय जों नायो जे फार्स्टआव बांसिन मोनदों 3,144 दङ बेनो जाबाय गुड्स ट्रेड मेनेजाराव बांसिन पोस्टआ दङ स' नोंथांमोना मोनबाय आरो सेकेन्ड पोस्टआ जाबाय बांसिन थानाया बेनो जाबाय 1,700 दङ बे जाबाय सुपारभाइजार पोस्टआव थिग बेबादिनो गासै लानानै 8,113 पोस्टआ दङ दा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना ला एबा PDF फाइलखौबो नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन दा जोङो एप्लाइ डेटखौ मिथिखाबाय लास्ट डेटआ 13 अक्ट'बरसिम पेमेन्ट दानायनि लास्ट डेटआ 15 अक्ट'बरसिम दङ आरो लोगोसे गोरोन्थि जायोबा मडिफिकेसन खालामनाया जोंहा 25 अक्ट'बरसिम नोंथांमोना टाइम मोनगोन आरो थ' बेखायनो A to Z नायनानै एप्लाइ खालाम गोरोन्थि खालामनाङा नङाबा नोंथांमोना रिजेक्ट जागोन दा जोङो एग्जामखौ नायनोसै एग्जाम प्रसेसआ अके एग्जामा जाबाय अनलाइन एग्जाम जागोन आरो CBT एग्जाम जागोन जेरै अनलाइन SSC जायोना थिग बेबादिनो एग्जामा जागोन बेखौ जों मिथिखागौ थ' बेखायनो CBT एग्जामा बबेयावबा मोननै जागोन बबेयावबा मोनसे जागोन दा एग्जाम्पल स्टेशन मास्टाराव खननै एग्जाम प्लास आरोबाव लास्टआव एग्जाम दङ स्पेसियेल बेनो जाबाय कम्पिउटार बेस्ड एप्टिट्युड टेस्ट होनना बुंदों नोंथांमोना बेयाव मोनदों नाथाय खायसे पस्टआव बिनि अनगायै जि पस्ट दङमोन ना स' बेयाव एग्जामा खननै जागोन CBT आरो लोगोसे लास्टआव टाइपिं टेस्ट दङ 2 स्टेज CBT एग्जाम बेनिफ्राय स्किल टेस्ट दङ टाइपिं टेस्ट दङ बेनिफ्राय लास्टआव डकुमेन्ट्स भेरिफिकेसन दा जों बेखौ मोनथिबाय देन बेनिफ्राय जास्ट एग्जाम्पल आं बेयाव डिटेल्सखौ होखानोसै जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो नैबे स्टेशन मास्टाराव कम्पिउटार बेस्ड एप्टिट्युड टेस्ट होननाय स्पेसियेल मोनसे जाबावगोन बिथांमोना खनथाम एग्जाम जागोन आरो अनलाइनानो बेखौ बेयाव माने होनाय जादों आरो स' दानिया टाइपिं स्किल टेस्टआ जाबाय सिनियर क्लार्कआव थागोन आरो लोगोसे एकाउन्टेन्टआव थागोन बेखौ होनदों आरो लोगोसे फर गुड्स ट्रेड मेनेजाराव नोंथांमोना मा लोगोसे सुपारभाइजार पोस्टआव देयर शेल बी 2 स्टेज अफ CBT एग्जामिनेसन थागोन बेनो जाबाय नोंथांमोना मोनदों एन्ड डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन बे पोस्टआवबो नोंथांमोना मेडिकेल एग्जामा जेरावबो दङ बेयाव नोंथांमोना मोनदों देन नाम्बार 4 आव स' नोंथांमोना नाम्बार 4 नायबानो जाबाय बेनो जाबाय कल लेटार्सआ जेब्ला टाइम जागोन एग्जाम सिटि एडमिट कार्ड नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गासिबो डिटेल्सखौ मोनगोन नाथाय CBT एग्जामा जाखागोन सिम्पल खोथायाव CBT एग्जामा खननै जागोन बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन बेनिफ्राय मेडिकेल टेस्ट जानानै काट अफ लानानै नोंथांमोननो साख्रि होनाय जागोन दा जों मिथिबाय एग्जामा खननै जागोन बेखायनो फार्स्टआव नोंथांमोना 1:15 मोनगोन डेट मिन्स मा सेकेन्ड एग्जामाव थांनो थाखाय ओरैबायदि केन्डिडेट्स लागोन सासे पोस्टआव गासै 15 खौ लिंहरगोन बे सेकेन्ड एग्जामनि थाखाय एबा 1:15 बेयाव लानाय जादों अके स' बेखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो टाइपिं टेस्टआव 1:8 लानाय जागोन
दा बेबादिनो खमायलांबाय थागोन सेकेन्ड स्टेज बेनिफ्राय थार्ड स्टेज बेबादि जालांबाय थागोन आरो बे एग्जामाव ना अनलाइन एग्जाम जागोन नेगेटिभ दङ 1/3 माने मोनथाम रं जाबा नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन बे जाबाय एग्जामनि माखासे प्रसेस दा जेरावबो एग्जामाव आरआरबियाव नेगेटिभ थायो आरपिएफ जा एबा नोंथांमोननि एनटिपिसि जा दा बेखौ मिन्थिबाय भेकेन्सिया 8113 दङ बे समजों लोगोसे बारायगोन नोंथांमोना फिक्स दायो मोनथ'वाखै आरो जेब्ला बारायोना अब्लाथाय चेनेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन आरो स' बेनिफ्राय जों दानिया नायनोसै माखासे एग्जामनि प्रसेस एग्जाम फिस आरो लोगोसे बैसोखौ मिन्थिखाबाय दा फरायनाय जायोब्ला बे फरायनाय जाबाय डिग्री लेभेल मानोना डिग्री लेभेलाव नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनांगोन बेनिफ्राय नन डिग्री लेभेला नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन मेडिकेल टेस्टआ 6/6 6/9 कालार भिजन बेबादि थागोन उइदाउट ग्लासेस बेबादि मोनदों आरो नोंथांमोना बेखौ मिन्थिखागोन जे फिजिकेल नकनि बायदिसिनाखौ नायनाय जागोन नाथाय नोंथांमोना मोनसे बाथ्रा बेयाव रानिं गैया स' बेखौ जों मोन्थियो दानिया जोङो बैसोखौ नायनोसै दा बैसोआ जानुवारि 1 2025 खौ लानानै नोंनि बैसोआ मिनिमाम 18 इयार्स मेक्सिमाम 41 इयार्ससिम नोंथांमोना दङबा खालामनो हागोन बेखौ होनदों दा बेखायनो एसटिआ नायदेनै सबसे लास्ट बैसोआ 1984 दङबा बे पस्टआव नोंथांमोना इलिजिबल जागोन आरो उन्दैसिन होनोबा जानुवारि 1 2007 नि गेजेराव दङबा नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन गोबांथार कमेन्ट्स खालामो 10 पास जागोदानफ्रा जे आदा आं एप्लाइ खालामनो हागोन ना हाया होननानै बेखौ नायनानै नोंथांमोना लानो हासिगोन स' बेखौ जों मोन्थिबाय दानिया जों थांसै माखासे एग्जामनि प्रसेसआव एबा एग्जाम फिसआव आरो लोगोसे एग्जामनि सिलेबासाव जों गासैबो डिटेल्सखौ दानिया नायनोसै दा बे जाबाय एग्जामनि फिस एग्जाम फिसा जोङो 250 होनांगोन नोंथांमोना एसटि एससि बेयाव 250 पिडब्लिउडि केन्डिडेट्स फिमेल गासैबो नोंथांमोना एग्जामा फिसा होनांगोन आरो एग्जामखौ होयोबा रिफान्ड मोनगोन एबा नोंथाङा मोनफिनगोन आरो एग्जाम फिसखौहाय देन एग्जामा 90 मिनिट्स फार्स्ट फेज एबा सिबिटि एग्जाम स्टेज 1 ना 90 मिनिट्स दङ टाइमा बेयावनो एवारनेसनिफ्राय 40 कुइसन फैगोन मेथ्सनिफ्राय 30 फैगोन आरो जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो रिजनिंनिफ्राय 30 कुइसन फैगोन टटेल 100 कुइसन बेयाव होनाय जादों बेखौ नोंथांमोना नायदो अके बेनिफ्राय जायफ्रा पिडब्लिउडि केन्डिडेट्स थायोना नोंथांमोना 120 मिनिट्स मोनगोन नैबे सिबिटि नाम्बार 1 एग्जामाव दा बे एग्जामाव 1/3 नेगेटिभ दङ 1:18 लांगोन नालाय सिबिटि सेकेन्ड टेस्टआव बेखायनो सिबिटि सेकेन्ड टेस्टआव माबायदि एग्जाम जामारगोन आरोबाव जों बेखौ दानिया नायनोसै स' मानोना एग्जामा आरआरबिना एसे गोरा जायो बेखायनो मोजां होनांगोन दा सिलेबासा मेथ्स नानै बेबादि दङ बेखौ पिडिएफखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै प्रेक्टिस खालामबाय थानो हागोन दा फैबाय सेकेन्ड स्टेज एग्जामाव सेकेन्ड स्टेजाव मोनदों 90 मिनिट्स मोनबावदों आरो बेयाव एवारनेसनिफ्राय 50 कुइसन फैगोन मेथ्सनिफ्राय 35 बेनिफ्राय जिआइनिफ्राय रिजनिंनिफ्राय 35 गासै 120 कुइसन बेयाव नोंथांमोना मोनलायबाय दहाय मोनदोंमोन फार्स्टआव 100 कुइसन नोंथांमोना मोनदोंमोन स्टेज 1 आव थिग बेबादिनो गोरानिफ्राय गोरा 120 फैलायबाय सिबिटि एग्जाम सेकेन्डआव दा बेनो जाबाय एग्जामनि प्रसेस 1/3 बेयावबो नेगेटिभ दङ डेट मिन्स मा मोनथाम रं जाबाथाय नोंनिफ्राय -1 दाननाय जागोन दा जोङो मेन बाथ्रायाव फैनोसै दासो फैबाय जे सार नोंथांनि एग्जामा माबादि जामारगोन अके दा नायदो गुड स्टेन्ड मेनेजाराव नोंथांमोना मोनदों जे स्टेज 1 एग्जामा गासैबो कमन दङ गासैबो नाम्बार 1 निफ्राय 5 सिम पस्टआव स्टेज 1 एग्जामा अनलाइन जाखागोन अके बे जाबाय देन बेनिफ्राय सेकेन्डआ फैबाय गासैबो कमन एग्जाम जागोन गासैबो पस्टआवनो सेकेन्ड एग्जाम थागोन जों बेखौ मोनथिबाय देन फैबाय सार दासो बेनो जाबाय लास्ट टेस्टआव स्किल टेस्टआव नायदो सारमोना बेनो जाबाय नाम्बार 1 गुड स्टेन्ड मेनेजार पस्टआव नोंथांमोननिया स्किल टेस्ट बेयाव गैया नोंथांमोना माखासे प्रसेसजों साख्रि मोनसिगोन अके देन फैबाय सेकेन्ड नाम्बाराव क्लार्कआव नोंथांमोना टाइपिं टेस्ट थागोन थिग बेबादिनो नोंथांमोना आरोबाव मोनदों जे नोंथांमोना आरोबाव थार्ड नाम्बाराव मोनदों बेयावबो टाइपिं टेस्टआ स्किल टेस्टआ दङ दा फैलायबाय नाम्बार 4 आव नोंथांमोननिया सुपारभाइजार पस्टआव जाय नोंथांमोना साख्रि मोनगोन बेयाव नोंथांमोना स्किल टेस्ट गैया बेखौ जों मिन्थिबाय नाम्बार 5 फैलायबाय स्टेशन मास्टार जायनोखि स्टेशन मास्टार मोनो दा सारमोना कम्पिउटार बेस्ड एप्टिट्युड टेस्ट एक्सट्रा स्पेशल एग्जाम जाबावगोन मानोना पस्टआ बिए देरसिन दा मोनथिबाय गासैबो क्लियार जाबाय खायसे खायसे पस्टआव स्किल टेस्ट गैया आरो खायसेयाव दङ आरो खायसेयाव एग्जाम पास जाबानो डाइरेक्ट साख्रि जेरै सुपारभाइजार पस्टआव खननै एग्जाम होबाय मेडिकेल टेस्ट जाबाय बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन काट अफ लानानै नोंथांमोननि साख्रि स' दायो जों गासैबो डिटेल्सखौ मोनजोब्बाय बेनिफ्राय नेक्स्टआव गोदान भिडिअ फैगोन एप्लाइ खालामनाय प्रसेस दा नोंथांमोना टाइम गोबां मोनदों हाखु दाखु खालामनाङा नङाबा गोरोन्थि जायोबा रिजेक्ट जागोन नालाय गोबांथार लस जायो रिजेक्ट जाबा बेखायनो लासै लासै जोङो खालामगोन बेखायनो नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ नायनो हागोन दा बेनोमोन नोंथांमोननि थाखाय आरआरबि एनटिपिसि साख्रि एचएस लेभेलनिया थाबैनो फैसिगोन आरो जेब्ला फैयो नोंथांमोना चेनेलाव आपडेट मोननो हागोन